नै जों दा दावदै पाता मोननै लाबोदों ओमफ्राय आरो मस्ला पाकेटनि लाबोदों दावदै जानानै चेलेन्जखौ नायनोसै दा सोर हायो मोनसिगोन जोंनिया दावदै रुनाया आधा जाबाय जिखिनियाव जोङो जागायगोन जों जि चेलेन्ज लादोंमोन ना जों बेखौ जायखिजाया खालामनो नागिरदों दसेनो उनावहाय आंथ' टेनसन जानाखै दावदैखौ सोर हायो चेलेन्जखौ नायनोसै दिनै जोंनि फार्स्ट दावदै जानाय भिडिअ खालामगोन गाइस माबायदि सोर हायो एगेन्स्ट नांनायदो दा खानैदो नै खासेया इजा दं आरो खासेया आं साथामजों बेसेबां जानो हायो नायनो र' गोजा गोजा एवना लाग्रोनोसै सारायाव दाथ' बयल खालामनायखौ नै जिरगासिनो दं बिगुरखौ जिरखांबायनो बारा गैला खनसे खमैया दं 15ता बा 20तासो दंबोयो बारा गैला tuй नै दिनै बानलुबो जागोन दै एवनायबो दं ओमफ्राय आरो गोथांबो दं ओमफ्राय जा दावदै स्प्राइट दं ओमफ्राय आरो चक्लेटबो दं दा बोरैबा आलुया जाबाय बेखौ जागोन चक्लेटखौ माने लोगोफोर नै स्प्राइट दावदै जानाय गेस जाबाथाय इदो खारहैगोन लोगोफोरजों दिनै दावदै जानायनि चेलेन्ज खालामनो नागिरदों जाय देरहायो बिना प्राइज जागोन बेनिफ्राय जाय जेनो बियो बानलु मोनबा जानांगोन नायनोसै आंथ' देरहाखागोन ओरैबाबो मिथिखादो नायनोसै आंबो से नै थाम एक्सन सुरु जाजोब tuy 有人tuy Korea angda 잠깐 하고 스페셜 나도 그가 말하고 있잖아 정말 Đấy thì nào nó nữa Sắp con Nó luôn đi bên đầu đi đâu mình chân nào đi đâu vừa à tôi chơi đi từ trăm là chơi không ra Sao là cái đến đây ạ ăn được vậy Kali Dapat rasa sih kan? Anak manusia Nah Nước ngọt Apa ya Pak? Ang sahaya sih. Balua Handaman ang Pasta balua ya kan handaman ang terhana dia. Pasta balua Đời này thầu với nè. Tưởng sao vẫn bảo ra chứ Em bắt anh xin năm vậy. ăn chân khá là tối năng để ra khai gần để ra khai mấy bằng nước pass Anh nhà phi vậy. Anh già giúp nó hạt trên là lấy anh đời này thầu với nè. Anh đã bàn lô ra nói xin rồi rằng. Scan
गिबियावनो बुंखानायमोन जेनेबाथाय बानलु जानांगौ मोनबा नै आंबो जानोसै गोसाथार थाइसे जाखांबाय आं आरो दंबावो जाबावनोसै थाइसे आरोबाव थाइसे गोसाथार बिराद गोसा आं दै लोंसै बिराद गोसा हाथारला आं नै दैखौ लोंना लानोसै आं ओरैबायदि गोसामोन ना फानलुआबो लोगोफोर दिनैनि चेलेन्जआ जोब्बाय नोंथांमोना आंनि टाग्रा राव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खालामना हो